खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअआव खोथा सावरायगोन 2 तारिख जुन 6:30 मोनाबिलि समावहाय जोबोर गिदिर ट्रेन एक्सिडेन्ट जानानै थांबाय। नोंथांमोना बयबो खोनाजोबखाबाय आरो नुखाबायबो। बै ट्रेनआ माब्रै एक्सिडेन्ट जाया बैखौहाय एसे मिथिहांबोगासिनो दङ। सोर आवलाया नैबेयो CBI नि थ्रुयैहाय एसे ओंखारबोगासिनो दङ। किन्तु बियो सैथो, मानसिनि आवलायनायावसो बियो एक्सिडेन्ट जादों। करमण्डल एक्सप्रेसआ मोनसे माल गारिजों सौग्रावहैदों। ट्रेन साइटिंआ इयावहाय मोनब्रैमोन, थांलाय फैलायनि ओरै मोननै माने लंजार खाग्राया माने गेजेरजों ओंखारलाङो। ओमफ्राय बेयावहाय सिगनाल प्रब्लेम, सिगनालखौहाय आवलायनानै होदों होननानैहाय दा मिथिनो मोन्दों आरोखि। सिगनाल आवलायग्राया सोर बेखौ दाबो मिथिया आरो बिनि सायाव कल रेकर्डबो भाइरेल जानाय खोनादों। आंनो आवलायदों सिगनालखौ बेफोरबायदि। जायनाखि बै माल गारि ट्रेना जे लामायाव थाथ'नानै दङ नैबे लामाजोंहाय ग्रिन सिगनाल खालामनानै होदों। बेबायदि ग्रिन सिगनाल नुलायलाय दा ट्रेननि ड्राइभारा जेबो प्रब्लेम गैया, थांनो हायो होननानैहाय बे सिगनालजों हाबनायाव बे माल गारियाव सौग्रावहैदों आरो बे माल गारियाव सौग्रावनायजों लोगोसे ओरैनो उननि दाबायाबो आरो बेजों बेलथायनानै इस्वान एक्सप्रेस होननायजोंहाय सौग्रावहैबावबाय। दा बिनि गेजेरावनो गंथाम ट्रेन एक्सिडेन्ट जादों आरोखि बिदिजों। बे गंसे ट्रेन जानायावनो गंथाम नांजाबदों आरो बिदि जादों। दा थैनाय सुबुंफोरखौ 300निबो बारा जाबाय होननानैहाय मिथिनो मोन्दों आरो जायफोरनाखि जखम जादों बै सुबुंफ्रा 900 जननिबो बारा दङ होननानैहाय मिथिनो मोन्दों आरो नोंथांमोना गोबां हिन्दी निउसफ्राव नायबाय थाब्लाबो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बे एक्सिडेन्टआ जोंनि भारतनि मोनसे जारिमिन बायदि जाबाय। ओरैबायदि गिदिर एक्सिडेन्ट बियो, 300निबो बारा सुबुं थैनायनि गेजेरावहाय दा 83 जन गोथै सहफोरखौहाय बे गोथै सहआ सोरनि बेखौ जेबो सिनाया आरो सोरबा गाव गावनि फिसाफोरखौहाय माने आखाइनि खुन्दुं खानाय, दागा खानाय, माने मेडेल गाननाय नैबेफोरावसो सिनायनानैहाय लांदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो दा बे सिगनालखौ आवलायग्राया सोर बेखौ उनावसो स्रा मिथिसिगोन आरो बियो जाय आवलायग्रा बै मानसिया खोन्थानानैबो लाबाय बायदि माने कल रेकर्ड भाइरेल जानाय खोनानो मोन्दों। हयथ' नोंथांमोनाबो खोनाबाय, आंनो सेयार खालामदोंमोन सिगनाल, बेफोरबायदि बुंनानै लादों आरो आंनो सेयार खालामदों सिगनालखौ। माने बे सिगनालनि गेजेरावनो बे ट्रेना एक्सिडेन्ट जानो मोन्दों। रेड सिगनाल होयोब्लाबो बे एक्सिडेन्टआ जानाय नङामोन। दा ग्रिन सिगनाल होना होबायना, रेड सिगनाल होयोब्ला बियो थाथ'नांगौ। ग्रिन सिगनाल होयोबा लामाया खुला, जेबो डिस्टार्ब गैया, नों स्पिडआव थांनो हायो ओरैबायदि। येल्ल' सिगनाल होयोब्ला नोंनि स्पिडखौ नोङो खमायनांगौ, बेफोरबायदि आरो ओरैबायदिबो मिथिनो मोन्दों थैनाय सुबुंफ्रा सोरबा थैयानो गवाखै होननानैहायबो मिथिनो मोननाय जादों। माने बे थै गयैनि जाहोनानो जाहैबाय बै ओरैथ' इन्जिना गासिन कारेन्टजों खारजोबो, इलेक्ट्रिकजों खारजोबो। बै गोजौनि इलेक्ट्रिक लाइना जनानैहाय कारेन्ट सर्टबो जादेरदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो सोरबा थै गवाखै आरो सोरनिबा गोदोनायानो गैया, सोरनिबा खर'आनो गैया, सोरनिबा आखायानो गैया, बेफोरबायदि मानसिनि महरफोरखौनो सिनायनो हाया जाहैदों। ओरैबायदि एक्सिडेन्ट जादों बे एक्सिडेन्टआ। बांसिनाखौनो माने बे जायफ्रानाखि मोदोमाव सट नाङाखै नैफोरबो नांनाय गैया, दोलानाय गैया, नैफोरखौहाय माने इलेक्ट्रिक सर्टजोंहाय थैदों, कारेन्ट सर्टजों, कारेन्ट बोनायजों थैदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो सोरबा खोन्थादों सोरनिबा थैयानो गैया जाहैदों। ओरैबायदि आरो बेवहाय ट्रेन एक्सिडेन्ट जानायबानो खोनागासिनो दङ। जोंनि आसामावबो दाखालि क'क्राझार ओरैहाय इन्जिनानो जनानै खालांबाय। ओमफ्राय आरो नै मैयाना मालाबाफोर ओरैहाय गख'ना खख' नैबे जायगायावहाय ट्रेन खैला लाना फैनाय ट्रेना बेलथायबाय। बेफोरबायदि माने बे साइथिङावहाय मानसि आवलायग्रा थायाबा ट्रेनाबो ओरैनो बेलथाया। बै साइथिङाव मोनसे दाब्बा थायोना, नैबे दाब्बाखौहाय आवलायना होलाबो बे दाब्बानिजों बे सिगनालजों जयनिं दङ जाहैदों ट्रेननि लामाया। जेनाखि साइथिं दाननायावफ्राव ओरै बक्स लागायो, साइथिं बोजाबनाय, नारजाबनाय, खेवनाय नैफोरबायदि नैबेजों सिगनालजों जयेन्ट थायो जाहैदों ट्रेना। दा बेखिनिखौनो खोन्थाबाय रायजो राजा नोंथांमोन। ससियेलाबो जोंनि भारताव जानाय हिसाबैहाय नैबे भिडिअखौ जायाब्लाबो बानायबाय। आंनि गोसो गोरबोआव दुखु मोन्दों, बिनि थाखायनो आङो बानायनानै नोंथांमोनजों सेयार खालामबाय नैबे भिडिअखौहाय। जोबोद दुखुनांथाव जोंनि थाखाय नाम्बार 1 रेकर्ड 2023 नि बेनो उरिसानि ट्रेन एक्सिडेन्टआ।
बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन आंनिफ्राय बांसिन नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जाब्लाबो जायाब्लाबो आं नैबे फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननो खिथाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जै बर' हारि